थोआ मोनोबा गोजौनिफ्राय हानबानो मोनो शुरु जाबायानो जोंहा नै अखानायैनि हलिया बिदा फंबायनिफ्राय दे फोथाया बोरो फोथाया लागायदो दा सोरबा लागायबा गाबख्रावनाय खेला गैया थांदो दसे गेलेहैदो मानसिफोरखौ होसो होसो फोनो थां न'नि दरजा बारखोनानै फोनो थां मानसिफोरखौ थांदो जिनाय नैबे खनायाव प्लास्टिक दं लांदो थां याव खुलुमबाय सनाफोर आंनि जबानब्लग इउटुब चेनेलाव दामखौ फेन खेबसा बरबावबाय सय माइजो फंबारनाय महर लानो सनाफोर दामखौ इनफाय ब्लग्सफोरा जोबोद साइलाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो नायदो ओमफ्राय बिमाया जों मैथ्रु ओंख्रि हागासिनो दङ मैथ्रु आलु मालाबानो बिमाखौ उल्था फैनानै माखौ इसे लागायलांसै मादैखौ इसे लागायलांसै होनना लागायनानै गालांबाय मैगङावसो गोलैलायलांसै नोंला हलिनि दिनाव बेफोरो सोलिखायो नङा होमबा सोनाफोर जिहेथु इन्ट्रेस्टसो मोनो दानि गथ'फोरनि गेलेनाया जोंनि बायदि गैला बाबा जोंना गोदो न'फ्राबो मजबुत नङा मा नङा एकदम दरजा गाखोलायनानै खेवहरनानै गेलेनाय ओमफ्राय जोंनाबो लोगोफोर दंमोन गाखोनानै फोनग्रा मानसिफोरखौ आरोना आरो जोंबो होसो जायोमोन माने बिराद मजा लानानै गेलेयोमोनलै मानिनांगोन आरोना मबाइल थबाइल जेबोआनो गैया बोथोरनि खेला बोथोरनि हाबाफारि बोथोराव टमाट'सना दाबो नै फिसालाया मबाइलसो नायगासिनो दंमोन बिबायनिखौ बिदाया फैनानै लेंफैनायखायसो हुलुस थुलुस आरोना आरो जोंनि कालारफ्रा गोदोना खोमाफोराव एकदम सप्तासे नङाबा खारखायामोन आरोना फुननो मोन्दों होनबाथाय हाथाय साथाय मानदिजोबखायोमोन आइ दे खम जारलामोनहाय सनाफोर गोसोखांगौलायोहाय आङो खारबाबो गलायलायो बै समनि दिन जोंहाथ' टिमखासोमोन नालाय एकदम हिनजावफ्रानो जा बुरजाखामोन हौवाफोरबो दंमोन एसे टिमाव जोंनाव लोगोफोर आरोना ज' जायो ज' एकदम टिम लानानै सोरखौबा नुदोंबाथाय दाफबना हरनाय आरोना ओमफ्राय उनावहाय गेलेखांबाथाय सानसुसुआव 12थासिमल' गेलेयोमोन जोङो 12था जाबाथाय एकदम दैमायाव दुगैबाय स्र' दुगैबाय कालाराथ' खारखाला फुबाबो ओरै थाजोब्बाय आखाइफ्रा आसुगुरफ्रा ओंखाम जाजाला सामसजों जालायनाय आरोना बेनिफ्राय मा जायोमोन बेलासियाव आरामसे थिनथाफोरबाथाय माबा नायनो थांबाय देवल फुजा नायनो थांबाय कारातालाव जिंथिखि होनलायनाया बेखौ नायनो थांबाय आरोना दै बारनानै बुथुवाबारि होननायावमोन दै बारनानै थाङोमोन दैया माने गाहायसो जाखायो नालाय बिदि समावहाय ओमफ्राय खिन्थु नै दा मा दलं जाजोब्बाय गिदिर बै आं मालाबा दलंथिं थांनानै भिडिअ बानायहैग्राया बे दलङामोन आरो आं मालाबा खिथाखादोंमोन बेथिंजाय थांबाय आरोना बहुत मोजांमोन दा मा होनो ओंखायनो फिसालाफोरखौ फोरोंहरदों दरजा गाखोनानैबाबो फोननानै आजिखालि न'फ्रानो मजबुत जाखाजोब्बाय दरजाबो गाखोजाला दरजा गाखोजानोबो खेवजाखाला थांसै आंना फिसाया एकदम थांनो हाखार जागासिनो दङ सोरनाफोरजों दाबसे जायगायाव थांनो आरोना ओंखारबोबायानो जोङो मोनसे जायगायाव माने आरो माथोबाव लाबाय आखायाव लायनोसैलाय एसे आसाम ट्रेक्टरखौ लायनोसैलाय फैदो ट्रेक्टर देक बिदा फंबाय सानैनि खामानिया स्कुलाव फैनायखौ लागायनानै थांजोब्बाय गैया आरो नों स्कुल गैया मा होनो नोंसिना मानो दं बिना मानो गैया हेपि हलि हो কোন ক্লাসের স্কুল আছে মন্দির কিও নাই তাহলে নন্দী কিও আহা নাই স্কুল মন্দির নাই পরীক্ষা একদিন খোলা না আচ্ছা दा পরীক্ষা जागासिनो दङ एनुवेल ए दासो परीक्षा आया नोंसोरखौ बिदि लागायनानै थांजोब्बाय बोरै बिसोर दुस्थ'फ्रा ओइथिं खारलांलायबाय मारो आं एसे रायहैनो गैलाहाय थाङाखै सुइदा नन्दि बिसोरखौ दा लागायसै सना फैदो नांला बिसोरखौ दा लागायसै बे स्कुल दङ मारै जाखो गैलाहाय बिसोरखौ लागायनाङा स्कुलाव फैनायखौ नोंसोर सानैया दन जानो फैदों हनै माथो मानसिफ्रा बारुवामि माथो बिसोरो आया र'थ' र' मै गालिदों र' आं दा मिनिनो ना गाबनायसै मानसिफोरखौ मावज्लिदाय खालामजोब्बाय बिसोरो है माबा नोंसोरखौ सारफैबाय हनै सारजों बुजासिगोन आं बुसिगोनसो बिसोरखौ आया सारै लागायजोब्बाय बिसोरखौ बिसोरबो लागायलायबाय बिनानै नङा नोंसोर सानैया बिसोरखौ मानो लागायखो नोंसोर मानो बिसोरजों गेलेफैखो आं बाबायसोलै कि हलि गिला र' स्कुलाव आहा गिला हाय रे हाय गैलाहाय मा होनबावनांगौ दे गथ'खौ हमनानै मिनिनोबो ओंखारलांबाय आङो आं दानिसो जोंनि गोदोनि गेलेनाय मावजि दाय जानायफोरखौ
नोंथांमोनजों शेयार खालामदोंमोन बुंदोंमोन आरो दानि नै बिदिसो मावजों दाय खालामना दोनबाय फिसाफ्रा आं बिदिसो थिनहरबाय होनबा बिदिसो लागायनो आंथ' बिदि सानथाराखैमोन जे दिनै स्कुल दङ बिदिबाथ' आं स्कुलनि गथ'फोरखौ लागायनाङा होनगौमोन ना मा बुंनांगौ मास्टाराबो फैबाय दा मास्टारा रायनो ना मानो ओइ बांगाल गथ'फोरखौ सिन्थायनो होसोग्लुंगासिनो दङ आं हालाहाय दिनै स्कुल थानाङामोन बेस्राफोर फरिखा आं बुजिनानै मोनासै गावसोरबो मोजाङै खिथानो रोङासै ओइ दै जारलासोहाय दा खबर लाबासो मिन्थिसिगोन दा मा फरिखाना एनुवेलानो जोबाखै नामाथाय हाबाब बेस्रा बिसोरनोबो लोगो नांगौना दा बयबो माखासेया स्कुलावसो थाजोबोबा आरो माबावनो ओमफ्राय नै हारसा गथ'फोरजोंनो होसोग्लुंलायलायगासिनो दङ दा मास्टारजों गैलाहाय हमनानै थिखोजाबा आं मिथिला गावसोर माने बिसोरनि बायनो आबिर लानानै बिसोरखौ फोरोंबाय होसोलायखाबाय आरोना थेवब्लाबोथ' स्कुलाव नै दा एकदम ड्रेस पार्टि मेंख्लं खम जाला बेस्रा बिसोरबो गेलेनोबो लुगैयोना स्कुल गैयाबा खम गेलेसिगौमोन गनोबो ओंखारलायलांबाय आं जोंनाथ' आगोलाव हलिनि साननै बन्द मोनोमोन ना थ' जों जामखे गेलेयोमोन बे दिनानोमोन आरोना दा बे जोंनि सानैखौथ' मा बुंबावनो बन्द मोननानै बिदिनो मस्ति खालामनानै फैनायसै नालाय थादोंसै दा मास्टारा माबा मोनसे बुंबा आं खमा बिनसै आरोना आंनो एकदम खोमा खेबनानै खमा करि बिसार अल्प खेलबा दियक फरेखा सेसयलेस होनसै आङो आं गिबायसो आरो मास्टारजों खिसु खारफालांबावदोंसो मोनथिया खोमा जोंनाथ' मास्टार होननानै आरोना मास्टार होनना मिथिबा थाथ'गौमोन आं ओइ दै जाथोहाय गथ'फोरखौ रायनो ना बुनो ना गाबनो ना मिनिनो स्टारनिफ्राय लानानै फैबाय आङो सोनानै दोनखानायसै आंना दहायनो फन हरनानै बुंहरखानाय नालाय गैला एसेल'सै लांजोब्बाय बारा बुरजा लाबोखाया बियो एसे लाबोयो आरो लायस'यसै नालाय मानो बामना नांगौ लरनो बिमाया हाला बिमाया गावनि मोदोमखौनो बाव दोनो बाव मानो फटाफट सहैग्रोनोसै र' नायलाय थिला हख्लायनानै न'खौ माबायदि नुहुरखो दिन थंथंनो सोनाफोर थिलाखौ फानजोब्बाय जाहैदों बिस्रा ओमफ्राय नै गाहायाव लुख्लायफैबाय बैखौबो देखर देखा खालामनानै लांनांसिगोन आरो ओमफ्राय बोख्लाया बे माबायदि नुदों दिन थंथंनो एबारना प्लेनाव थानोसै आरोना थिला थिलि खस्थ'थारबोहाय गाखोनो मानो अखानि मानि आयौ नोंखौ नुनानै गाबज्रिहरगासिनो नै आगैया नानि वा लोगो मोनाखै लोगो गैया हो लोगो गैया नै मामा नोंखौ नुनानै गाबज्रिहरबाय थादों ओइ होनदों टाटा दायो फैगोन दे गेलेनो दे टाटा आबैसो जायोहाय बुरिबायसो आंबो लालियाफोर फैबाथाय जा बुरि फैखायो आंबो ओमफ्राय आरो बिजनियाव थांबाथाय उन्दै जाहैफिनलायो आरोना मादै आयौ आं बिदि होननो मोनसै नालाय आब' आरोल' होनजानो मोनसै नालाय बेयाव फैबाथाय एकदमबारे आंहासो उल्था मादै आबै बिदि जाफैयो आरोना गामियावहाय सोमोन्दोफ्रा बिदिनो सोरनाफोर उल्थां फाल्थां आरोना हे भगबान नै माखासे मानसिया सोरनि न'आव हाबनानै फोनलागासिनो आयो लेंहरगुलायबाय दै खारलांबावबायसो गैलाहाय सिमा बारायबावबायसो ओंखाम जानो लेंहरगुलायलांबाय बेस्रा फैनानै सिदा सिदि आं आथिं आखाइ सुनानै सनाफोरनि आङो मैथ्रु आलुखौ लागावगोरथानसै आरोना ओमफ्राय अमा बेदरखौ फोल्ला फोथाब दोनथ'बाय बेखौ दा उनाव दांसिगोन आङो बेखौ एकदम फोमोनना लाग्रोथारनोसै ओंखामजों बे लाब्राखौहाय ओमफ्राय दहाय दालिबो फोमोननानै गालांखादों आङो एसेनो गथ'फोरजों जेबो गद गैया ओंखायनो दालिखौ संखाथारो आरोना आङो बेखौ लास्टावसो मावनो होननानै दोनखानाय नालाय ओंखायनो नै साफा खालामग्रोजोबखाबाय एबारना नै लाथाव खावसे लाथाव खावसे फाथाव आरोना जा स्टाइल गोदाना हरदों आसलिया सनाव फैबाय आङो नै लाखाबाय अर लागायनानै लानोसै लागाव सिथों सिथाहाय जेबो सानसे गैखाया रोहो जोंगौ माने बैसिन सुनानै लायग्रोनोसै र' ओमफ्राय अरखौ जरायनाया बेसेबांबा गोबाव जाबाय आरोना आं दासो बे खाथिथिं फैफिनबाय माने सनाफोर दा कारेन्ट थांगोन मा थांगोन साननानै आङो गारहाफोर एसे खालि खुलि थानायखौनो दैसो रोगास्रांजोबनानै लास्रांखाजोब्बाय आरोना मा दं फिसा बासन बरथन ओंखारनाय एसे एनै साफा खालामनानैसो आङो बे सेराव फैफिनबाय आरोना दै गारहासेयानो गोदौलायनोसै नै आंना ओमफ्राय ओरै दोन्दों आङो दा गाख्लायबाबो नायदस आरोना बे माखासेखौ थिंसेयाव फोरानहरबाय आं सनाफोर नैबेखौल' सावगोन आरोना एबार बहायनोसै आं गोदौबाय नालाय गोदौबाय दैखौ गोदौनो होखाथारनोसै स्रां खामानि जोब्बाय मानि मा सनाफोर फिसाजो मेंख्लं जानानै दङ गस्ला गस्लि माबा रं नांनानै दङ फिसाला मेंख्लं जानानै दं बहा खामानि जोबनो सानफाथोलो फैयो आरो खुलुमो आरो मादै बिय'ल होननानै आंखौबो लागायनो थाङो खननैसो जाबाय फैफिननायानो लोगो लाबोयो मा नोंखौबो हलि लागायनोसै थांसै नै ओमफ्राय बिमाया मेंख्लंआनो दं दा दुगैनानै मा लाब जानो आङो
एखेबारे हाबाफारिखौ फोजोबसै बाराबा थुमग्रोबावगोनसो आंनाबो लरासो आरोना दा नोङो खामानियानो जोबखायाखैबा स्रां स्रिं माखासे जोबो माखासे थायो जै लिलिलालाय दा बुंसै मा होनना बुंबावनांगौथाय मेंगुलायो आरोना आङो उल्थां फाल्थां आरो बिनि सायाव फिसाजो दैयाव थांबानो थांफानाय इथिं थांबानो थांफानाय जि मेङो बहा फरिखा जोबनानै एसे माबा बिबैजों गेलेथों आराम थानो होननानै फैनो एसे स्र' जानो होननानै फैनो ना बांसिनसो अयथासार बिबै थांबाबो थांफायो बिदा थांबाबो थांफायो आं थांबाबो थांफायो गाव हारसिंबो थाङो बे रोखोमनो सोलिगासिनो दं आरोना सोनाफा आंना सामार भेकेसना आरोना अके जेरावखि थाया हाथायाथ' ओंखारनो गारखाया नालाय आंना जेरावखि थाया एडजास्ट जानानै हेपि जानानै थानो सेस्था खालामबायथ' चालु आरोना बहायहांबाय नै आङो रुनायानो मोजां रुखादोंहां हांबानो जाबाय होननायसो जानोसै नै होनोसै आरोना दिनै आइ आफा हांगार नांगौ लायनोसै नै आंना बनाव सावनाय अमा बेदर अ मागु आरो बिनि रोसि थब गनाय जा इन्ट्रेस्ट मोनखायो आङो नै मोजाङानोमोन अमाया आरोना माने आं सावजागोनसो होनहरखादों नालाय ओमफ्राय बिदिनो बिदिखौ दोनदों आरोना हलिनि दिनाव नैबे खामानिखौ मावनो मोननानै आङो माने मावनानै आसलि हलि बायदि मोनसिनलायबाय आरोना दिनैहाय बिदि रेदें सावनानै जानो मोननानै दै नै बे दरथामा मोनबायानो दरनै थुजाबावनानै आरो सावदेरबावबाय आं मोनखानायहाय मोदोम होनोल' हांखादों आङो माने आंनो मोनाखै मोनबाय थायो आरोना जा फालथुखा सावस्रेमजोबफ्रांनानै दा रोसियानो गलांजोबलायलायगोन आरो आंना मोनाखै बिदि सानो आङो माने आगोलावथ' मोनाखै सानथारसिनोमोन नै दा बुजिसिनबाय रुनायावनो मोजां रुखायोबालाय आरो माथो नांबावगौ होननानै आरोना नै आइ बाबा फैदो गेलेखांबायबा फख्रियाव दुगैखानाङा फख्रिथिं जावगासिगोन नालाय आङो फख्रियाव थांबाथाय आरो बिमाना खामानिया बारायबावसिगोनलाय डिउटि हैदोलाय बिमानाबो डिउटि होख'बाय थानाय आंहाबो हैदो फाला बदल फैखादो न'आव दुगैनोसै महा जारला नै टिम मोनसे मोनबाय नै लागावबावबाय आरो नै दरसे दंबावो थोआ मोनोबा गोजौनिफ्राय हानबानो मोनो फोराननायावबो एसे दोनदेरखादां बिदि गुफुरखौ आरोना बाखियाथ' एसे हाराहां मोदोमहां खिन्थु बिदि मेजेमखौ नै बिदि दोनखादों आरो बाब अमा मेजेमजों अरा लागावथारदोंहाय थारमाने सुदाफोर आं दिनैसो मिन्थिदों आरोना माया बुंबाय नोंसोर जा आं सनिबाराव जाया जाबाय आं दिनैसो मिन्थिदों जे माया सनिबारावबो जादेरला होननानै ओरैनोथ' समबाराव जाखाया ओमफ्राय मालानिफ्राय सनिबारावबो जायासै आं मोनथियामोन नालाय ओमफ्राय दाना प्लेनिंआथ' जाखाबाय लायनानै जाबाय आरो जोंना दा आरो मा खालामनो माखौ नायजोर जानाय जासिगोन आरोना अमा सावनाय ओमफ्राय बुंनो थाङोबा मालाबा सावना होफिनसै होननाय जानोसै आरोना माने आंबो जाबावनोसै होननाय जासिगोन आरो घटनाया माथो खालामबावनो थानो होननानै थादोंना आं बेखौनो मालानिफ्राय थाखो होननायाव बारा गोबाव जायाखै होनदों आरो ओमफ्राय दे गोसोआ जुदि थानो लुगैदोंबा मानोथो आङो जा होननानै बुंबावनो आरोना आंना गोसोआ थिनथ'वाखै नालाय ओंखायनो गैला नै लास्टनि मोनसेल'सै खम जारला आंजोंबो हलिनि जानो होननानै आं सानखादोंमोन माने ओमफ्राय आं मोनथियामोन ना र' मालाबा बैखौ गोथाव संनानै होनोसै आं गाव जानाय दिनाव आरोना मोनबाय नै जाबाय बरिया जाबाय सुनाफोरनि बिमा फिसाल'सो जानोसै नालाय एसे फिसा हाफ्लेनानै लाबावनोसै आङो ओमफ्राय मा लगायनांगौ लगायलाबायनोसै आरोना ओमफ्राय आरो फिसालाखौ एसे हरबावनोसैलाय ओमफ्राय बेजोंनो लोगोसे माइब्रा एसे आधा काप लानो मोनबाथ' मजा जागौमोन बाट नांला बिराद आलाय सिलायखा बोथोरानो माबा फेलुलुखा आरोना फागुनाथ' जोब्बाय दिनै गोदान ओमफ्राय बिनि सिगाङाव मोनसे ब्लग सोदोंमोन बियो मैयानिनो ब्लगसमोन फागुन लास्टनिमोन आरोना फागुन होननानै आं ब्लग्सखौ बानायनाय जादों उफाय गैया मा खालामनो नै दानो आंना डिस्क' डेन्सार जाहैबाय नालाय ओमफ्राय नांला माइब्रा थाइब्रा जेबो गोसोखांला आंनाव मस्टखार आरोना आरो मोनसे खामानि आद्रा थाबावदों गाजरजों बिट दङ बेखौ सालाद खालामबावनोसै आङो जोंहा अमा सावनाय रद' जानोसै नालाय ओमफ्राय मानिखौ खालामनानै होनोसै आरोना लुस्रादे आं जानो हासिगौ उफाय गैया खामानियाथ' बिदिनो लिलालाखासै थ' वान सेकेन्ड हेपि हलि बाव दिनैनि हलिया खिन्थु आंना मजासिन आरोना बेखौसो बुंगोन आसलि हलि
हलिनि दिनाव मोनजानायखाय असलि हलि मोनदों आरोना नोंथांमोननिबो हलिनि ब्लग्स गोबां नायगासिनो दं खिन्थु आं मा खालामनो आं कमेन्टफोरखौनो माने बिदि लिरनोबो सोलाबाखै आरो टावारखौथ' मोनथिखायोआनो अबेबा बै मोनसे जायगायाव थांनानै सोरनिबा अन खालामनानै फैयो आङो आंनिबो भिडिअ आपल'ड जाबाय थाथोंसै ओमफ्राय आरो नोंथांमोननिबो अन खालामनानै फैनोसैलाय माना फन हरदों बिदिनो सोलिलांगासिनो दं आरोना थ' माने रेगुलार आं नायथाबबाय थानो मोना नालाय सोरखौबा हेपि हेल' लिरनानै हरनो मोनदों सोरखौबा आं कमेन्टबो हरनो मोनाखै आरोना बेबायदिनो खिन्थु हानायमानि आं माने अन खालामनानै दोननो नाजागासिनो दङ गाज्रि मोननाङा सोरखौबा कमेन्टआनो थाङासै आरोना बे हलि गेलेनायखौ आं नुखागासिनो दं गथ' गथाय बिमाफोरखौबो आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि हलि हला कालारफुला नांफबलायनाय ब्लग्सखौनो फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय